थानावबो हाबनानै मासे हाब्रिलिया हाबवाय साबाय पार खायो जों खारै बरक लाथा बायदि फैवै फायखांके जों खारै थायो अर आइटिआइयो जों खारै फायगाता आइटिआइ स्कुल गानाव मासो फायगाता इंके ता जों थानाबो थांग्रालिया ताम खायसिनाय उनखौ बरकनो साहका बरक ताम आरनि जागानि न बुथ सेन्टार न बद्द खायरिखे कायसासि हामजासिने आंले ते थांगु थांलागलि आं तिरिसखा हायनो आबो बुजां तजाकसे ओंखा होबा बुजां तजाकसे ओंखा तां न बुद्रनांनि बुता तामो खायसिनाय न जोंले नवसि मारा बुदलाय हामखोन रायदि मुंसांया तावारा दे बुदलाय रे मानसि एजेन्सि मिसिं मा तंलिया सिदु के बरक ताम खायनाय आबनो जों नर बुद्र माबा हुद्दा सिं सिनाय ता जों एजेन्सि करिंके आरबा हुद्दा बरक हायनो रेकिं खायै अर कुनु बिरोधी पार्टी करे हिनि फन नाय पाइमा खाते आर ताम खायसिनाय जोंले आबुन बागि खारिमा फायका ता आबुन पाइ तां नव सि थांना नायता बुदले चले या जोंले सिसिया जों भाइफोरले चले या जों तंफ्रले चले या खता उनके तै आबो बाहे खाने जों सिसिलिया ता हायनो ननो माना खाया बुले खारि पेमेन्ट तुइ दसे किसा मानु गरो खायो न माना खायो